प्रमाण मोनोब्ला जोङो बिनि सायाव नायबिजिरगोन सोरबा जुदि बेबायदि खालामनायनि डाटा दङब्ला जों बिनि सायाव नायबिजिरगोन आरो सोरबाफोर बेबायदि लादोंब्ला बेखौ चिफ सारा गासिबो माने फरायनानै हरफिनजोबनायनि खोथा बुंखादों माने जोङो बेबायदि खालामनो होनाय जानाय नङा जोङो बेबायदि मालाबाबो खालामग्रा सुबुंखौ जोङो लाय होनाय जानाय नङा आरो हिसाबै जोङो एलायन्सआव दङ एलायन्स हिसाबैथ' माने जोङो सिटखौ शेयारिं खालामखानांगोन मोनसे मोननै सोरनोबा होनांगोन गिभ एन्ड टेक दा बेनि थाखाय बिपिएफआ माने जोङो दा एनडिए एलायन्सआवसो गेलेदों दा एनडिए एलायन्सआव जोंहा सरकारा सोलिगासिनो दङ हिसाबै बिथांमोननोबो जोङो अबेबा मोनसे मोननै सिटखौ माने एडजास्ट खालामनो गोनां जादों खारन सरकारा जमा सोलिगासिनो दङ दा बे हिसाबैसो बे सोलिगासिनो दङ आरो बिनि बादै जेबो गैया सरकारा जोंनि सिटआ जोंनि भिसिडिसि चेयारमेनफ्रा जोंनि जोब मेक्सिमाम एमसिएलए दायो 29 जन जाबाय एमसिएलए दा खाम्फा बरगयारि फैनायनि उनाव बिपिएफआव दायो 29 जन एमसिएलए दङ दा जोङो माने गासिबो जोंनिखा बिटिसिआव जोंहा बिटिसि सरकारा जोंनिखा हिसाबै जोंहा बावहाय माने साननांगौ जेबो गैया आरो डेभेलपमेन्टआ बिपिएफआनो खालायखागोन दा बुजिखाबाय जे इउपिपिएलनि ट्रेक्टर सिनाव इलेक्सन गेलेबा जेनखागोन रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ फोथायला इउपिपिएलआ खोथाल' बुङो खामानि मावा डेभेलपमेन्टथ' जे मावनायासो थांनाय 5 बोसोराव साख्रि बाख्रि होनो हायासै बिटिसिआनो धंस' जानायनि लामायाव थांबायमोन दा बिपिएफआ फैनाय लोगो लोगो दायो जोंनि बिटिसिआ दायो माने बासिफिनबाय इउपिपिएल आखायाव धंस' जाजोब्बायमोन दा बेनिखायनो भुपेन बर' बरमा समस्तिनि एमएलएआ गाव मोजाङै बुजिगौ सासे एमएलए सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जे ट्रेक्टरनि सावगारियाव भट गेलेबा दिनैनि तारिखआव इउपिपिएलआ देरहानाय नङा दा बेनिखायनो बिथाङा गावनि पलिटिक्सखौ माने बासायनो थाखाय बा फिउचारखौ सानहरनानै बिथाङा दिनै बिपिएफ हान्जायाव फैनायनि इसारा होदों तामुलपुराव गावखौनो टिकेट फोसावनानै लाबाय एमएलए गेलेनो थाखाय बियो डाइरेक्टलि माने सरकारनि एगेन्स्टआव माने गाव गसंनाय जादों एनडिए सरकारनि एगेन्स्टआव बिजेपि सरकारनि एगेन्स्टआव दा बिथाङा बोरै देरहानो माने सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो एनडिए सरकार दं जोंनि बिटिसिआवबो दायो एनडिएनि सरकार सोलिगासिनो दङ दा प्रमद बर'आ एइबार तामुलपुराव एमएलए गेलेयोब्ला बिथाङा जेननाया रोखा जानानै दं देरहानाया सम्भब जानाय नङा